खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू माय चैनल नोंथांमोनखौ आं संनानै दिनै फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो इन्जय खालामगोन होननानै जोङो आंनि दिनैनि भिडिअआ जों दायो बाजाराव थांनो नागिरदों आरो बिजनीयाव एक्चुअली दिनै बिजनीयावहाय फार्स्ट मेला जागोन आरो लोक्षि फुजानि ओमफ्राय देलायग्रा बुस्थु नांगौ आरो आंनो एसे बेखौनो लायनो नागिरदों ओमफ्राय गस्लाबो लाबोनो सानदों आरो ब्लाउज बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय बाजाराव आं मा क्लिप नोंथांमोननो देखायनो हायो नायनोसै बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दासो बानायहांगासिनो नै दिनै फार्स्ट डेबाबो हाब्रु ग्लेब ग्लेब जाजोब्बाय आङो बाजार खालामनायखौहाय नोंथांमोननो दिन्थिनो हायासै मानो होनबा जों जि टाइमाव थांदोंमोन बे टाइमाव अखा हाना होदों आरो ओमफ्राय दिगदार जादों आरो एसे जेनेबा अखा हानानै मबाइल हमनाय मानायाव थ' ओंखायनो आङो भिडिअखौ लानो हायासै आं बाजार खालामनायखौ देलायग्रानि बायनाय ओमफ्राय आङो गस्ला ब्लाउसनि सोलायै दख'नासो लाना फैदों आरो माने आं दख'ना लानायनि टारगेट गैयामोन ओमफ्राय बाजाराव थांनानै माइनास चेन्ज जाहैबाय आरो ओमफ्राय फुजानि आङो दख'नाखौनो बायना लाबोबाय आरो गांसे दा नै आङो एसे मेला सालिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय नै बिजनीनि लोक्षि फुजाया माने फार्स्ट डेआव जेबो जायाखै आरो नै ओरैनो अखा हाबाय थानायजों माजों दासो दखानफ्रा बानायगासिनो ओरैनो गंफा गंनै फैबाय आरो काप दखान ओमफ्राय नै कम्बल दखान बिदि मोनफा मोननै दंफैसै आरो ओमफ्राय थेवब्लाबो जायाखै आरो जेबो जायाखै दासिमहालागैबो बानायगासिनो दासो गासिबो आरो बै फारसेथिंबो फिल्डआ माने दासिमबो खालि जायाखै आरो फुटबल मेच जागासिनोमोन नालाय बिजनीयाव ओंखायनो गासिबो माने दखानफ्रा दासिमबो मोजां जाजोबाखै आरो नै नायनो हागोन नोंथांमोना दासो बानायगासिनो बिराद गिदिर जागोन 15 days जागोन खोमा गासैहाय मेलाया 9 निफ्राय 23 सिम आरो 9आथ' थांखाबायानो नै दिनैनि बे व्लगानो आं 9 थारिखआव बानायनायमोन 9 10 बिदि सानथामसो सानब्रैसोआ जाखाया आरो फार्स्ट बिदि दिनावहाय मेलाया उनावसो बिदिनो सानब्रै सानबासो थांनानैसो एसे मोजां जायो आरो फुटबल मैच क्या तबाही रखी था नै आंनिया दख'नाया बेनोमोन बाजारनिफ्राय लानानै फैनाया आं एसे दिन्थिबाय नोंथांमोननो एसे दख'ना गोदाननि पस्टबो होबाय आरो थ' बिदिबा गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय थ' बिदिब्ला बाय बाय